हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आयदानि सायाव सावरायनो नागिरदों दा बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय जानो हागौ अदेबानि जे आसाम केबिनेटनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जायखौ गोबांथार फरायसालिफोरनि सायाव सोलोंथाइनि सायाव माखासे बिथिंफोरखौ सावरायलायनानै बिथांमोनहा फोसावनानै होदों अलरेडि बियो मैयानिफ्रायनो गोबां भाइरेल जाबाय आरो गोबां सावरायजागासिनो दङ मानसिफोरनि बेलायाव दा बिनिनो मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजोंबो आंबो बाहाय फंनैसो बुंनो नागिरदों आंनि गोसोनि साननाय एबा मा जानो नागिरदों एबा मा जाहैनो हागौ दा जिखि जाया मानो गिबियाव नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों गगा मोनदों एसे थेवब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो नाजानाय जादों दा जोङो नुनो मोननाय जादों जायखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुदों आरो बेखौ हाइलाइट खालामना होनाय जादों नोंथांमोना नुदों जे 2023 मायथाइनिफ्राय जे थाखो 3निफ्रायनो लानानै मोनफ्रोमबो फरायसालियाव गासिबो मिडियामावनो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों माने इंराजि रावजों फोरोंथाइ होनाय जागोन दा बे बाथ्रा दा बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव मा जानो हागौ एबा आंनि साननाया माबायदि बेखौ दिन्थिनो लानाय जादों दा गोबाङानो गुबुन गुबुन दैदेनगिरि एबा गुबुन गुबुन आफाद एबा गोबां गेदेमाफोरानो मा बुजिदों एबा मा सानदों बेखौ आं मिथिया गोबां मोजांबो सानदों जानो हागौ एबा गाज्रिबो सानदों जानो हागौ नाथाय आं मा साननो हादों हमहरनो हादों बेखौसो आं बुंनो नागिरदों दा जुदि बियो मोनसे जामारोबा जोंहा गोबां खैफोद जागोन जोंबादि ट्राइबेल एबा थागिबि हारिफोरनि रावा माने गोग्लैसोनायनि लामायाव दंहैयो दा बेखौ जोङो नुहुरदों साफ्रोमबो नुगासिनोखा दा गुबुन आयदाफोरनि बेलायाव बे आयदाखौल' आं बाहाय बुंनो नागिरदों जे नुनो मोननाय जादों जोंनि बर'फ्रा गोबां सोमावसारनायनि गेजेरजोंसो बर' बिजोंजों जोङो फरायनो मोनदों आरो आथिखालाव थानो मोनफैदों आरो बेजों लोगोसे जोङो मेट्रिकसिम सौफैबाय आरो बेनि गेजेराव जोङो नेक्स्टआव हायार सेकेन्डारियावबो जोङो बर'जों फरायजोबनो मोननायनि जिहेथु चान्स मोनबाय एबा फोसावनानै होबायमोन बिथांमोननिफ्राय बा सरखारनिफ्रायनो बेनिफ्राय कलेज इउनिभारसिटिसिम जोङो MIL-निफ्राय लानानै सौहैयो नाथाय माखासे मिडियाम हिसाबै मोनाखैमोन हायार सेकेन्डारिसिम जों मिडियाम हिसाबै मोननायनि मर्यादा मोनबाय होननानै फोसावनानैबो होबायमोन दा बे बेलायावनो बेखिनियावनो दा बे मोनसे फोसावथाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानो होनबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जोंनि मोनफ्रोमबो क्लास 10सिमनि लेभेलावनो जोङो साबजेक्ट हिसाबै अलरेडि मोननै साबजेक्टखौ जोङो बर' रावजों बा बर' बिजोंनि नङै मोनखाबाय जेनेबा हमनानै ला गासै 6था आयदानि बेलायाव इंराजियाथ' कमन थांखाबाय इंराजि मोनसे आयदा बेनिफ्राय हिन्दी मोनसे थाबाय आरो बेबो मोनसे आयदा थांखाबाय हिन्दी आरो बेनिफ्राय जोङो बर' हिसाबै MIL-आव जोङो मोनबाय बर' MIL बेनिफ्राय आरोबाव जोंहा मोनसे आयदायानो बिनि बेलायाव सानखान्थि बे जाहैबाय इंराजिजों फैबाय दा जेखौ खोन्था बुंदों आरो बेनिफ्राय साइन्स दंमोन बेबो जुदि इंराजिजों फैबाय बा बाखि बर'जों थाहैगोना मोनसेया ससियेल साइन्सल'सै ससियेल साइन्स आरो मोनसेया जाहैबाय MIL आयदा दा बे मोननैल'आ थाहैसिगोन MIL आयदाखौ माने MIL हिसाबै दोनगोन बेखौ जोङो आसा खालामदों नाथाय दिनै जुदि साइन्स आरो मेथामेटिक्सखौ जुदि इंराजि खालामोबा बेखौ नेक्स्ट गाबोन समफोरनि बेलायाव ससियेल साइन्सखौबो खालामहैगोन एबा ससियेल साइन्स मोनसेल'खौल' बर'नि एबा मोनसे लेंगुवेजाव दोनहैगोन बेबो मा होनो एसेग्राब माने हमहरनो हायि नङा बयबो मिथिबाय दा अब्ला जोंनि जेसेबां जोङो बर'फोरखौ जौगाहोनो होननानै उन्दै उन्दै बर'फोर माने गामियाव थानायफोरखौ जोङो रोंगौथि लानो हाथों गावनि रावजों फरायनानै होननानै जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा सोमावसारनाय आरो जोंनि मोनबोनाय गोबां गेदेमाफोर जौगानानै मोनबोलायनाय बे बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जोङो बेसेबां थांनानै थाहोनो लाखिहोनो हागोन बे मोनसे थांखिया बेसो जोबोद गिदिर दुखुनांथाव अदेबानि बियो जुदि बाहायजाफुंमारोबा बर'निल' नङा अल आसामाव जेसेबांनाखि मिडियामफोर दङ एसामिसावबो बियो गोहोम खोख्लैगोन गासैयावबो गोहोम खोख्लैगोन दा गुबुनफोरा जौगालांखानाय मालाय एसामिस आरिफ्रा गुबुन रावजोंबो सोलोंथाइ लानो हायो जौगालांनो हायो नाथाय जोंनि बर'फ्रा गोबाङानो गामि गफानिफ्राय जों सोलोंथाइ लालांनांगौआव इंराजिनि फारसे पारफेक्ट नङा बा गुबुन बिजोंजों फरायलांनाय जोङो पारफेक्ट जालांनो हायाखिसै दा बेबायदि हालोदाव बर'जोंसो जोङो जौगालांनो हायो बर'जोंसो फरायनानै जायफ्रा हागोन दा बैफोर जोंनि गोग्लैसोनाय हारिफोरनि थाखाय जों बादिनि थाखाय बियो माने साफिसियेन्ट नङा बेखायनो बियो जोबोद दुखुनांथाव जुदि साबजेक्ट मोननैयानो थाखानानैबो इंलिस आरो हिन्दीया जुदि दस्रा राव जाखानाय आरो बेनि बेलायाव साइन्स आरो मेथामेटिक्सआबो जुदि जाहैबावोबा बियो जोबोद खैफोद गोनां थाङै थुङै खालि MIL साबजेक्टआल' माने जोंनिया बर'नि जाहैगोन आरो होमबाथ' मिडियामनि खोथायानो गैला
मिडियामनि खोथायानो फैला बेयाव जेरै इंराजि मिडियामाव जोङो बर' MIL हिसाबै मोनफादों गोबां CBSE आव गोबां सेबानि कर्सआव लानाय इंलिश मिडियामफोराव जेरै मोनो नवोदया बिद्यालय बेफोरबायदियाव दा एखे रोखोमनि सेमानो जाहैबाय क्लास 10सिम स्टेन्डार्डसिम माने 10 स्टेन्डार्डसिम MIL साबजेक्ट हिसाबै बर'आ थांनानै थानाय मोनहैनाय जाहैबाय खिन्थु मिडियाम हिसाबै थादों मिडियाम हिसाबै दोनजानाय जानो नागिरदों बेथ' मालाबाबो जाहैथाव नङा बे मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो जुदि बर'आ MIL साबजेक्टल' जुदि थालाङोबा जायखि बर'आनो फराय दस्रायानो फराय बियो बर'आव एसेबां पारफेक्ट रावबो फरायसाया नुजाथिहैनाय नङा अब्ला रावबो फरायसाया बर'आव एसेग्राब पारफेक्ट जाहैनो हायाबा बर'खौ फरायनानैनो बा बर'आवनो गैहैयाबा बे मानसिया बोरै बर' बिजाब फरायगोन लोगो लोगो अब्ला लिटारेसाराबो जोबहैसिगोन थुनलाइयाबो जाय मानसिया बर'जों फरायनानै बर'नि मा होनो गावखौ दाना लाहैनो हादों बा बर' मानसिया फरायलांनो थांदों बिथाङासो बर' लिरगोन बर' फरायगोन गुबुनफ्राथ' इंराजिजों फरायलांदों इंराजिजोंनो लिरगोन माखासे खुब 10%ल'सो बर' रावजों लिरनो हागौ एबा बर'खौ अनसायनो हागौ जायफ्रा बुजिदों खिन्थु ओरैनोथ' फर्मेलि सानहरोबा नुहुरखाबाय बिदिथ' जाथावा दा ओंखायनो बेयो मोनसे जोबोद गिदिर खैफोद जागोन जुदि बाहायोबा सरकारा मा सानदों मा बिथिंनि थाखाय लादों बेयो बिथांमोननि खोथा नाथाय आं मा बुजिदों बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों दा बे जाहैगोन आरो मोनसे खोथाया जाहैबावबाय बेयाव फोरोंगिरिनि बेलायाव जोङो दा बर' मिडियाम होननानै लायोबा जायफ्रा बर'जों फरायदों बिथांमोना एबा बर' मिडियामनि हिसाबै जोङो मोनबोनो हागौमोन बा बर'फोरखौ रायज्लायनो हानाय मानसियासो जोङो बर' स्कुलाव मोनगौमोन दा जुदि इंराजि बिजोंनिनो मोननैबो साबजेक्ट जायोब्ला बे मोननै साबजेक्टनि थाखाय गुबुन हारिनि बा गुबुन मानसियाबो बर' रोङियाबो मोनफैनो हाबाय जेबो गिदिर खोथा नंला दा अब्ला बे मोनसेथिंबो आरोबाव नारसिफैनाय जाहैबाय बेबादि दा बेखायनो बियो माने माला 2023नि उनावहाय जुदि बाहायजाहैबारोबा बेबादि जाहैनो हागौ आरो दा बेखौ नोंथांमोननि सिगाङावसो आं बुंदों दा जों माथो बुंनो दा बिनि थाखाय जानांगौ दैदेनगिरिफ्रा आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि आफादफोरा सानगोन दा बेखौनो मिजिंथिबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बुजिनो हादों नोंथांमोना मा सानदों बेखौ फोरमायनो हागोन एसेनोसै गोजोन्थों बयबो नुखादों बयबो सानखादों गोजोन्थों।